सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 28 सेप्तेम्बरनि बिसानाव फारियै गलाघाटनि पवित्र ब्रड दैमारिनि बाब्रि खामारदैसा गोजौ फरायसालि बाक्सानि दैथुन बसुमतारिनि अनलाइननि गेजेरजों चिरांनि फुलुं नार्जारिनि सल'बाथा क'क्राझारनि बिरदाव नार्जारिनि दुखुथिया दैथुन नार्जारिनि हायेन बाक्सानि सबिराम बर'नि गोसोम जारिमिनाव एरसोनानै क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारिनि सैथो नङा आरो बाक्सानि रैदोम बर'नि जेला सेला फै खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।